नोंथांमोननि थाखाय गोजोनथाव खौरां क'क्राझार जिल्ला पर्बतझर महकुमानि सिङाव थानाय काजिगाव ITI आव मुं थिसननाया बे समाव सोलिगासिनो दं। बे इन्डास्ट्रियेल ट्रेनिं इनस्टिट्यूट.ITI आव माखासे कर्स नोंथांमोननि गेजेराव लानानै फैदों। 2025 निफ्राय 2027 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय मुं थिसननाया सोलिगासिनो दं। बे कर्सनि जोबथा मुं थिसननाया 6 नबेम्बराव जोबगोन। लोगोसे थानायनि थाखाय हौवासाफोरनि थाखाय आलादा आरो हिनजावसाफोरनि थाखाय आलादा हस्टेलनि खाबु दं। 8 थाखो उथ्रिसारनायनिफ्रायनो बे सोलोंसालियाव गावारि सोलोंथाइखौ लानो हागोन। काजिगावआव थानाय इन्डास्ट्रियेल ट्रेनिं इनस्टिट्यूट.ITI आव नोंथांमोननि थाखाय मुं थिसननायनि आयदानि कर्सफोरा जादों इलेक्ट्रिशियान, फिटार, मासन, इन्डास्ट्रियेल रबटिक, बेसिक डिजाइनार एन्ड भार्चुएल भेरिफायार, COPA। बेफोर कर्सफोरखौ लाखांनायनि उनाव नोंथांमोना सरकारि साख्रि लानायनि सुबिदाबो दं। जुदि नोंथांमोना बेफोर कर्सनि थाखाय मुं थिसननो गोसो दंब्ला थाबैनो सुलाद लानो थाखाय काजिगाव इन्डास्ट्रियेल ट्रेनिं इनस्टिट्यूट.ITI नि नैबे जानबुं नम्बर 8253971756 एबा